हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसाम पुलिस कमांडो एडमिट डेटनि चेन्ज बिनिफ्राय काट अफ बेसेबां थांगोन बिनि सायाव गोदाननि लेटेस्ट आपडेट लाना फैदों बेनो जाबाय कमांडो रिलि दानि सोलिबाय थानाय दा रिलिया बबेबा डिस्ट्रिक्टआव जाग्रोबाय बिनिफ्राय बबेयावबो जायाखै दा बेखायनो काट अफ बेसेबां थांथावना एक्सपेक्टेड काट अफ दिन्थिगोन जाहाथे नोंथांमोना मटिभेसन जायो आरो नोंथांमोना जाहाथे रानिंखौ स्पिडसिन खालामनो हायो आरो बेनिफ्राय बांसिन नाम्बारखौ लानो हायो आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन बेनिफ्राय नोंथांमोना बयबो गाव गावनि डिस्ट्रिक्टखौ टाइप खालाम आरो बेसेबां लानो हागोन बायदि मोनदों बेखौ नोंथांमोना गावजों गाव शेयार खालामलायनो हागोन दा बेनिफ्राय एडमिट जोंहा माखासे डेटा चेन्ज जाबाय बेखायनो जों डाउनलड खालामसै एडमिटखौ दा बेनि सिगां आं नोंथांमोननो गिबियावनो खिथागोन एडमिटआ सोरना चेन्ज जादों डेटआ बेनो जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआ पस्टपन जादोंमोन मार्चनिया मेसिम थांबाय दा बेखायनो जोङो फिजिकेलि नोंथांमोना नायनो हागोन डाउनलड खालामनानै बेनो जाबाय एडमिट गोदानखौ दा जों एडमिट डाउनलड खालामबा फन नाम्बारजोंनो हाखायो नालाय बेखौ जों लगइन खालामनानै डाउनलड खालामनांगौ बेखायनो बयबो ट्राइ नाय उदालगुरिनि फिमेल केन्डिडेट बेनिफ्राय मेलफ्राबो नायबानो जाबाय माखासे रिपर्टिं टाइमा चेन्ज जादों दा बेयाव नाय मार्चनि 27 मोन आरो रिपर्टिं टाइमा 6 AM मोन उदालगुरि हिसाबै फिमेल केन्डिडेट दा नोंथांमोना लेटेस्टखौ दिन्थिगोन दा बे मार्चनिमोन अके दा जितु पस्टपन जाबाय रिलिया दा बेखौ जोङो दोनथ'नानै गोदान एडमिट जोङो दायो नायनोसै फैदो बे सेम केन्डिडेटनिखौनो दा नायदो मेनि 1 सिम थांबाय माने मेनि 1 आव जाबाय बिनि पस्टपन जानानै अके आरो 6 AM आनो दङ बेनिफ्राय खायसे सेमिस्टारनि एग्जाम दं होनना बुंदों बेनो जाबाय नोंथांमोना एग्जामबो होग्रो बेनिफ्राय गांसे एप्लिकेसन आरो नोंथांमोना एग्जाम रुटिनखौ लानानै लोगोसे एडमिटखौ लानानै नोंथांमोना एप्लिकेसन होनानै बेक डेट खारनो हागोन बा नोंथांमोना रायलायनायनि गेजेरजों मोननो हागौ सिगाङाव मोननाय बायदि दा बेखायनो बे खामानिखौ माव अब्ला नोंथांमोना चान्सखौ मोननो हागौ नाथाय एग्जामखौ सिगां फकास खालाम एग्जामबो होग्रो तो बेनिफ्राय दानिया जों थांसै काट अफ बेसेबां थांगोन आसाम पुलिस कमान्ड'आव एक्सपेक्टेड काट अफ मेल फिमेल SC ST OBC जेनेरेल दा बेनि सायाव डिसकास खालामगोन गासै भेकेन्सिया दंखायो 2450 बथ साइड मेल फिमेल आरो स्पर्ट्स पार्सननि काट अफआ एक्सट्रा थांगोन दै बेनो जाबाय 5% रिजार्भेसन दङ बे स्पर्ट्स पार्सना जेरावनोखि बेयाव माखासे केटेगरि होनाय दङ बेयाव गोलैनाय जानांगोन नोंथांमोना दानिया फिजिकेलाव नोंथांमोना बेसेबां हाइट नांगौ बे मोस्ट इम्परटेन्ट दा बेयाव जेबो कनसिडार गैया मिनिमाम हाइटआ हौवाफोरा STPआव नांगोन 160.02 बेनिफ्राय हिन्जावफोरा नांगोन 152.40 सेन्टिमिटार बे गैयाबा रेजेक्ट जागोन तो बेनिफ्राय चेस्टआव STPआ जेनेरेल हिसाबै लादों नायदो 85 जाखाथारनांगोन जुदि जायाबा रेजेक्ट बेनिफ्राय 85 जासे जानानैबो 90 सेन्टिमिटार जाहैनांगोन एक्सप्लेन खालामबा जायाबा जायगायावनो अन दा स्पट रेजेक्ट जागोन बेखायनो नोंथांमोना ट्राइ खालामबाय था बेनिफ्राय मोस्ट इम्परटेन्ट मेडिकेल दा मेडिकेलनि गोबां कमेन्ट्स खालामबाय थायो माब्रै नायगोन स्ट्रिक्ट नायगोन नामा होननानै सेम प्रसेस ABUBआव जि नायदोंमोन बेनो थागोन नोंथांमोनाथ' मिथिखागौ गासिबो खारबाय थाखायो तो नोंथांमोना जायफ्रा ABUB कनस्टेबलाव दाखालि होबाय सेम प्रसेस नायगोन जेबो चेन्ज जायाखै गासिबो सेम थागोन जेरै नकनि नायगोन फ्लेटफुट नायगोन बेनिफ्राय आइस नायगोन कालार ब्लाइन्डनेस नायगोन बेफोरबायदि फाइल्स बा हमना ला हेरिना बा जायखिजाया बेफोरबायदि बेमार दङबा डायबेटिस HIV बेफोरखौ दङबा नोंथांमोना रेजेक्ट जागोन बाट नोंथांमोना जायफ्रा गुड मेन्टेल एन्ड बडिलि हेल्थ होनना बुंदों एबा गासैबो फिट नोंथांमोना थाग थुग गासैबो फिट अब्ला बांसिन चान्स मोनगोन बा रेजेक्ट जायैनि चान्सआ थागोन दा खायसे हाथाइ गेसाव दङ होन्दों बायदिसिना बायनाय होन्दों तो बेफोरखौ नायनाय जागोन तो डक्टरा नायगोन जुदि नोंथांमोनखौहाय जुदि लाथावनाबा लानाय जागोन तो ABUBआव जि नायदोंमोन बेखौ नायगोन बिनि अनगा जेबो गैया बेनो जाबाय कमान्डो पस्टआव सेम प्रसेसखौ नायगोन तो बे क्लियार जाबाय बेनिफ्राय कालार भिजनआ बेनो 6/6 एन्ड 6/9 तो नोंथांमोना कारेक्सन एन्ड उइदाउट कारेक्सन बेखौ नायहोगोन आरो बेयाव नोंथांमोना बुंनो रोङाबा तो रेजेक्ट जागोन हमना ला ब्लाराव होगोन नोंथांमोनखौहाय ब्लाराव नोंथांमोना ABCD एबा 1 2 3 खौ होनांगोन आरो बेखौ नोंथांमोना बुंनो रोङाबा तो नोंथांमोना जायगायावनो रेजेक्ट जागोन जानो हागौ साफा सानै बेयावबो रेजेक्ट जानो हायो एबा हागौ रानिं खालामनो थांबा मा डकुमेन्ट्स लांफानांगोन बिनि सायाव दानिया फैनाय दिनि बेनो जाबाय नोंथांमोना गासैबो क्लास 10 पासनिखौ लांफाजोबनांगोन जेरै मार्कशीट बेनिफ्राय सार्टिफिकेट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड सार्टिफिकेट बेखौ लांफानांगौ आरो स्पर्ट्सनि दङबा लांफानाया जोबोर मोजां मानोना 5% रिजार्भेसन दङ नोंथांमोना लांफानो हागोन बेनिफ्राय PRC बेयाव जेबो नाङा आरो जायफ्रा ट्रान्सजेन्डार नोंथांमोना सार्टिफिकेट लांफानांगोन बेखौ नांगौ जागोन आरो बिनिफ्राय जायफ्रा नार्सिं एप्लाइ खालामदों नार्सिंनि लांफानांगोन बेखिनियानोसैमोन बिनि अनगा जेबो गैया दा बेनिफ्राय दानिया जोंहा डिटेलखौ नायबावनोसै माखासे डिटेलखौ बेनो जाबाय फिजिकेलाव बेसेबां थागोन नाम्बारा आरो बेसेबां काट अफ थांगोन दा फार्स्टआव नोंथांमोनखौ हाइट बेफोरखौ सुजोबगोन गासिबो अकेबा नोंथांमोनखौहाय डकुमेन्ट्स नायखांनानै रानिं खालामगोन आरो बे रानिंआव जोंहा बेसेबां मोनथावना दानिया जों फै मेन डिसकासखौ जोङो नायनोसै तो बेनो जाबाय 4.8 खारनांगोन हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफ्रा 2.8 खारनांगोन आरो राउन्डआ नोंथांमोना
हौवाफोरा 12 जागोन बेनिफ्राय हिन्जावफ्रा 7 जागोन आरो जायफ्रा 16 मिनिटाव खारनो हायो हौवाफोरा एक्सेलेन्ट लागोन 20 नाम्बार मोननाय जागोन बाट बे इम्पसिबल कमान्ड' पस्टआव 4.8 खारनांगौ इजि नङा 16 मिनिटाव अब्ला नोंथांमोना 20 आव 20 मोनगोन आरो जायफ्रा एक्सेलेन्ट थाङो बाट नोंथांमोना मेक्सिमाम 30 निफ्राय 50 नि गेजेराव मोनगोन थ' नोंथांमोना 30 निफ्राय 50 नि गेजेराव मोनथारगोन मोनोब्ला नाथाय एक्सेलेन्ट बयबो लानाया इजि नङा आरो बेनिफ्राय नोंथांमोना 20 मिनिटनि आन्डाराव हाबथारनांगोन एसे 1 सेकेन्ड बाराबानो डिसक्वालिफाइड जागोन बेखौ थाल लाबानो जाबाय एन्ड 100 मिटार्सखौ खारथारनांगोन 15 सेकेन्डनि आन्डाराव 15 सेकेन्डआव खारनो हायोबा 10 मोनगोन बाट नोंथांमोना खम समनि गेजेराव खारोबा एक्सेलेन्ट खारोबा अब्ला मोननाय जागोन 10 सेकेन्डआव खारोबा 20 नाम्बार मोननाय जागोन बाट नोंथांमोना मेक्सिमाम बेयाव 16 एबा 18 नि गेजेराव मोननो हागोन 20 आव नोंथांमोना मोननायाबो इजि नङा थ' बेनिफ्राय बेसेबां काट अफ थांथावना बेखौबो जोङो डिसकास खालामगोन मेन जाबाय रानिंजों बेनिफ्राय 100 मिटार्स एबा 4.8 रानिंआ एसे हार्ड जागोन बेनिफ्राय लं जाम्प आरो सोनाबा एक्सेलेन्ट थांखागोन बयबो मेक्सिमाम केन्डिडेट थ' बेनिफ्राय जों काट अफ दिन्थिगोन बेसेबां थांथावना थ' दानिया जोङो मेल केन्डिडेट बेसेबां काट अफ थांथावना बेखौ जों सावरायनोसै बेनो जाबाय लं जाम्प बेनिफ्राय सोनाबाव नोंथांमोना 20 प्लास 40 जाखाबाय बेनिफ्राय मेक्सिमाम नोंथांमोना रानिंआव मोनगोन 13 एबा 14 बेनिफ्राय नोंथांमोना 100 मिटार्सआव मोनगोन थ' 15 नङाबा 16 अभारअल नोंथांमोना 68 निफ्राय 70 नि गेजेराव जायफ्रा मोनो 80 नि गेजेराव थ' नोंथांमोना चान्स थागोन बेनो जाबाय नोंथांमोना साइक'मेट्रिनि थाखाय चान्स थागोन बा नोंथांमोना फाइनाल काट अफआव थांनायनि चान्स थागोन दा फाइनाल होनाय लोगो लोगो बे नङा साइक'मेट्रिनि अनगायै बेलेग दंबावो बेनो जाबाय फिजिकेल थ' आं साइक'मेट्रिखौ लाथ'वाखै दायो बाट आङो दा फिजिकेलखौ लाग्रोदों थ' नोंथांमोना 68 निफ्राय 69 नि गेजेराव मोननाय जानांगोन अब्ला चान्सआ थागोन आरो बेनिफ्राय जोंहा फिमेल केन्डिडेटआ बेसेबां थांथावना बेखौबो जों दायो सावरायनोसै फैदो बेनो जाबाय काट अफ एक्सपेक्टेड थ' बिनि बाराबो जानो हागौ खमबो जानो हागौ एसे डिफारेन्स जाखायो थ' नोंथांमोना बेखौ मिथिखागौ थ' दानिया फिमेल केन्डिडेटआ काट अफ बेसेबां थांथावना जोंहा मिथिखागौ जे फिमेलफोरनिया टटेल 60 बिनि गेजेराव रानिंआव 20 बिनिफ्राय 100 मिटार 20 एन्ड जोंहा मोनसे दङ बेनो जाबाय रानिंआव 20 दा लोगोफोर जोंनि हिन्जावफ्रा थांनायनि चान्सआ दङ बेनो जाबाय 45 निफ्राय 48 नि गेजेराव चान्स थागोन जायफ्रा 45 निफ्राय 48 नि गेजेराव थागोन थ' नोंथांमोनहा चान्स दङ बेनो जाबाय आसाम पुलिस कामान्ड' दानि सोलिबाय थानायाव दा लोगोफोर अभारअल जोंहा गासै टटेल लानानै जोंहा साइक'मेट्रिक लानानै बेसेबां थाङो थ' नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हागोन एक्सपेक्टेड काट अफ थ' नोंथांमोना आन्दाज खालामनानै जाहाथे रिलिखौ मोजां होयो आरो स्पिडसिन प्रेक्टिस खालामो जाहाथे नोंथांमोना क्वालिफाइड जानो हायो दा आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना बयबो क्वालिफाइड जाथों आरो जायफ्रा खाफाल दङ थ' नोंथांमोना फाइनालि मेरिट लिस्टआव फैथों बेनो जाबाय आसाम पुलिस कामान्ड' पस्टआव दा बेनिफ्राय नोंथांमोननि एभि इउबि रिजाल्टआ माला फैगोन बेनि सायाव गोबां कमेन्ट्स फैखादोंमोन आरो बेनो जाबाय लास्ट उइक मार्चआव बुंदोंमोन जुदि लास्ट उइक मार्चआव फैयाब्ला एप्रिलनि नोंथांमोना बैसागुनि सिगां मोनगोन होनना बुंदों बैसागुनि सिगां नोंथांमोना मोनगोन एबा फार्स्ट उइकआव रिलिज खालामनायनि बाथ्राखौ होदोंमोन दा मा जायो जोंहा नेक्स्टआव अफिसियेल नटिफिकेसन फैयोबा थ' नोंथांमोना थाबैनो होनाय जागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव